Gashmanane goi khagasan no tenjar kha bhai tenjar ka golale nu bhai da tenjar kha tene goya fra jala si gorom lo janisle raisine wa Minti YouTuber abo goi khaile ne irinlo YouTuber nga maujo mo hore akhaya ayo yare Thalla Khagasen dong ne जोंबो खायनायसलाय ओरैहाय नै उफाय गैयालै दे हाजिरा मावबाय हालानो YouTube नि फैसाबो मोनना दाबो गय खादों ओहु गय खादों Bangladesh ko guli Sini goi kandela ya hey yeah Idi sekolah nunga Kauna langjoba huni suru eish misa sile jingi haji Balam ska balam goi khau do nei Biwine goi ko khau bai huni Hone balama koi khawa ye plastic muza je ye Hone Ne balama hone ye mona sikuma ba ye Salanga fidinglai ne जोङो goi khanane ओरैबायदि उफाय गैया सालोंनाया उफाय गैया बे दखानदारा गामिनिनो फुरा दस्रा मानसिखौ नांस्लाबा गामिनो लोङा होजोबनो बेनिखायनो बिराद सानसेबो केन्सेल दाख्लै होनना बुंदों बे दखाना बेनिखायनो समावहाय बन्द' खालायला जों गोजानाव थांनानै लोंहैनाङा आरो बेनिखायनो दिनैनिफ्राय मालाबाबो दखानखौ बन्द' दाख्लायसै गामिनिखौ एसे औ बेनो आरो नंगौ बुजिस दखानदार बुजिस हा दखानाखौ बन्द' खालामनो मोनानो बयबो गामिनो लोंफैनांगौ आंथ' सामफ्रामबो फैयो न'आव ओंखाम जाबोलाय आङो सा लोंल' खाबोयो आङो आं अखा नायग्रोमोना खानाबाराव खानानै दोनदों नै हास्लाबनियावनो ओरैबायदि गामिनिया खामोन लोङालानो उदैफोरा एम्फौला जानाय बायदि जाबाय लांफ्लांनो गय खायो खामला मावो हाजिरा मावलायो बेजोंनो बे मालिकआबो दखानदाराबो थांनानै थानायनि लामाखौ जोंनि वाइटारफ्रा जागोन बाजै जागोन सासेया 30 थाखानि जाबोदोंसो वाइटार बेले वाटार गय सिखाव दा नै गोरो बायदिबो वा गोरोबो Hey, balai maudi bana. Tido. Kasih menjengkel mintua. Ngapa kasih dong gol kasih dong. Minggu ini mintu dan san silene menagulai bay noitan ifran. Bisa mana dah mintu jengkel hasil le dan lah. Coba ini benar. Dah. Konnya konel menkabau nih. Hasilnya jalan ya. Panasnya nih macam apa? Deh, tangkap aja deh. Boleh gerak cina hot, maku tandai dera. Dah kesetnya dah. Mekon sana sih nih kau. Ayo gimana nane? Danger kah? Ya masih apa deh? Konnya hei jaga nih kalau ji sini. Ridoi. Agak nalar mintu. Ridoi. Ayo.
मिन्थुबासिगोन नै आरोबाव मिन्थुआ डेन्जार बोलोगोरा बबेयाथो थाख्रा गोजाखा नै फाग्लालै गया दफंल' होखायो जोंनि मिन्थु सार बानसिगोन मिन्थु कुम्फु मास्टार साउलेण्ड लागाव आदै मिन्थुआ बानसिगोन माबायदि मोनदों मिन्थुआ मोजां मोनदों मोजां दा हाले नामा हायो गायला गायदा जालांबायलै हनै जोंनि सारा कुम्फु मास्टारा वादाङा जाबाय थायो होनो नाय नै नार्जारिखौ नाय दफंल' हैया होनदे लागाव लागाव आरोबाव मोनसे हगौलाय मोनसे हगौलाय ना गैले गैले दे होननालाय बिथांमोना गय बाननानै मा जा मोनखो हेल' होना हो बाना हो लागाव बिथाङा एसे आथिं गायनांगौदों आथिङानो बोनजोब्बाय आरोना हाला बिथाङानो फोरा फोरा माला सिंफ्रा आथिंफ्रा बायनाय फोरा एखेबारे थन थना नै बिथाङा नै आदा जुइला आरो बेखौ बानायदों दै लोंनाय बायदिलै नै बा दंबावोला लाबावगौसोमोन ना मोनसे बिथाङा माबायदि मोनदों गय बानानै बरिया मोजां मोनदों मजा आरोना एखेबारे बेखौ खामानिखौ मावनांगोन जानांगौ आरोना बेसेबां खामायखोबा दिनै 550 सारि पास्स' फुरा हालै नामा फुरा हालै गोसोनानै जाहोदो मिन्थु बागानाबो गोगोम गिदिर आरोना नै बिथाङा दफमा होयो हे साइड मोनसेल' बांखायो नै नार्जारिया होना हो लागाव इजिलै इजि मिन्थुआ आरो आथिं गायदाना जाजोब्बाय बेबो एसे आथिङानो गायदा गायदा जास्लाबो सेन्देलसो गैलालै बायनो फैसा गैयालै बोरायखासै नै नै दफं होनोसै आं बेखौहाय रागा जोङा नै दे होना हो इजिनोलै बिथांनो इजि मिन्थु दे बेखौ हागोन ना हाया नोंलाय बानो नोंथाङा माबायदि मोनदों जोबोद खुसि मोनदों नै आं बेबायदि सुथेग्रा आरोना बिथांना हाथायानो गैला आरो गेजेरने गय खादों गय सुदों ना नुबाय मावा सानदों दा बिसिबां मावना जायो खामला मोनदों गयखौनो मोननानै मोजां मोनदों ए दे गय खननानै माबायदि मोनो नोंथाङा मोजां मोनदों नि बाबानि नामा मा सरे बा मामिनिलाय मुजिथा ए रियानिलाय माथो नाम बाबाने आं बुङालै मानो आं बुंदोना ए दे बुंदेरा दे आं बुङा देरा थे आं बुङालै नै ए इउटुबा बुङा हरदो दे बोरै ओमफ्राय मामिने बिना ए दे नै आदा जुइला गय बांबावो आरोबाव वा बुदियाबो नै डेन्जार गला नै दफमा होखायो नै नै आरोबाव वा नुवाखै वा नुबाय दा नै
Mengbai. Masa ini ne. Mabur ko sobor. Ay. Kalau ni. Cuma ni doang. Berai. Sini gua lar nago. 1 2 3 4 5 6 7 8 9 Koi banan she. बेबायदि खानो मोना Aywa. बेबायदि समा फैबाय थाथों आरो Khabai thagon da koiखौलाय. खाबाय थागोन अनेकनो बोथोर जोबजासे Bisa खाखानायखौ channel ko sibungau dera. आंनि सिंहखौ Ngara inikho. हे आं बुंले Bundera. Mungara. Goi konane. मोजां मोनदों होनबोखा Mudah bener. Ye. Bala ma bidu mundeng. Kari gakhonane. Ay, tak bener. Ye. Patana ni mami ni le. Ma nam. Bilu. Ye. Khora bungra. Bilu. Guys man जोङो गय बाखांबाय रोगाखांबाय खाखांबाय गासिनो दं already so दिनैनि दिनाव भिडिअआ ओरैबायदि मेंग्रु मेंग्रा ओरैबायदि खस्थ' मावनांबाय माथो खालामबावनो उफाय गैया नैबे गयानो नै जों खानाया नै बेनो मोनाबाय नै नोंखौबो नोंनि नामा मा नाम Brilian Musari lah. मारै Brilian Musari. ब्रिलियान मसारि मबे स्कुलाव फरायो नोङो Ada berfcar. ए बोरै फिथारा आच्छा नोंनि बाबानि नामा माथो नाम हा Tanel. खोनाया देरा मोजां खोन्था इदिङा भिडिअआव दे Tanel. दानियेल माथो लिरो Apa? माथो लिरो टाइटेला Hah? नार्जारि ना एंजारि Musari. मुसारि मामिनि नामालाय माथो नाम Nam gaya. तो थगायदों नों हो मा नाम दे गोख्रै Baje. बाजैसो नोंनि मामिनि नामा रा मा नाम बाबाने मा होनदोंमोनलाय बावबाय आं Tanel. दानियेल मुसाहारि ए नोंलाय नोंलाय बालामसो दा Brilian Musari. ए ब्रिलियान मबे स्कुलाव फरायो होनदों नों Mabe berfcar lah. दे ओरै नायना खोन्था Berfcar. बर'आव ना इंलिसाव बेसेबां मोनखो नों 1 ना ए Kelas E. क्लास ए 1 2 खौ बेसेबांसो हाखो नों हा थानथि 10 आये 10 ल' हादों नों सानफ्रामबो लादु जायो नोंथ' दा हो Nunggu kena lah dia. नै आंलाय ओरै खेबलां जायो माथो नै हेल' दादिनि ओइ नै दादिनि चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना हर होनदो Kayak mana dong? दादिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हर रायजो राजा Tadi चेनेलखौ channelku साबस्क्राइब subscribe. खालामनानै Kalau mana? हर Hot. औ आरोबाव नै शेयारबो खालामनानै हर होन Serba kalau mana? शेयारबा खालामनानै हर होनदो Obrigado, hai. Gue snufia. औ गय सुनो फैयो ने गया बेसेबां मोनखो हो Saya. बस्थासे हास बेसेबां मोननाय नों 2000 साबस्क्राइब Subscribe. खालामनानै Kalau mana? हर Hot. आरो Aduh. शेयारबाबो खालामनानै हर होन Serba kalau mana? Hot. औ बाय बाय होन दे Bye bye. ओरै होन औ Bye bye. अके थेंक इउ गाइस Okay. अके Okay. औ